खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। वृष राशि। गोसोआव साननाय बायदि खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, असान्थियैनो साना बारलांगोन। मिथुन राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन, गावनि थांखिसिम सहैनो हागोन। कर्कट राशि। नोंथांनि आरजिना लानाय रांखावरिया जामलांगोन, रांखावरिनि आंखालाव गुबुननिफ्राय मदद लानांगोन। सिंह राशि। गोजौ फारसे दावखोलांनो नाजानायाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन, साननायफोरा आद्रा जानानै थागोन। कन्या राशि। गोनांथार खामानिनि थाखाय गुबुन दाबसे जायगायाव थांनांगोन, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। गोसोआव साननाय थानायफोरा जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। आद्रा जानानै थानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। धनु राशि। माबा मोनसे खामानि मावनायाव नोंथांनि आंगोआनो हेंथा होगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि। न'खरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। कुम्भ राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि। गोबाव समनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।